Aglina saya siapa saya tempeli haja udah tempeli hakeng. Dan biar pun jadi video kudu dari bini pelang bayang. Hagli video saya serba maba PSM ini maba sepda ini maba muli kartu lagi ada. Ser pagla full apa yang aku jaga. Bifurasi muli fulgulai. Touch. So guys. Welcome back to another new video, new episode guys. नोंथांमोननि गेजेराव फिन खेबसे गुरब्ला जालायबाय बहुद समनि उनावसो आरोखि बेबो एकदमबारे बिन्दास एकदम ओरैबायदि सुकुन जायगायावसो दं आरोखि माने बेफोरबायदि जायगा नङाबाथ' आरो जानला मोनलाखौथ' रायलायनो हाया नालाय ओंखायनो माने बेफोरबायदि जायगायाव फैनानैसो माने बिन्दास अपेन भिडिअ बानायनो मोजां मोनो आरोखि थ' दिनैना टपिकआनो जाबाय एकदम गरम so guys नोंथांमोनाथ' थामनिल' नायनायाव हयथ' मिथिखाबायानो थेम्फालि हाजोआव ना मा सरि थेम्फालि हाखें ना मा हाजोआव हाजोआव ना माबा सा बानायनायनिबो मुलि ओंखारबायनो माबा फेसबुकाव होलागासिनो थ' गाइस नोंथांमोना सोरबाफोर एकदम टाइट माबा गोरा बानायनो गोसो दंबा मोस्रोम हाबजानो हायि गोसो दंबा सोरबा माबा कन्टेक्ट खालामनो हागोनलायनो थेम्फालि हाजो फेसबुक पेजनि माबायाव थांनानै नायनानै माबा मेसेन्जार मेसेज हरलाबायदो माबायदि नंगौना नङा मुलिया खाथियाबा थेम्फालिखौनो लागावनो लिंहर बाराबा ना मा होनो स' गाइस थेम्फालिनि बाथ्राखौथ' उनाव रायलायगोन र' स' दा नायदो ससे स्क्रिप्टखौ जोंनि खाथिनिलै एकदम ओइ दर लागाव पेन्टखौ खुलिगौसो होनलायनाय र' नोंथांमोना स्क्रिप्टखौ धैर्य धर स्क्रिप्टखौ ससे नायना लाग्रोलाय बिनि उनाव रायलायगोन जोङो ना मा होनो गाइस थ' नायलांदो नोंथांमोना टेन्टानेट दसे उनाव रायलायगासिनो কি চলি আছে পেন খুলি লৈছে পেনটো খুলিবই আকৌ পেন নুখুলিলে কেনেকৈ কাম হ'ব পেনৰ ওপৰত কাম হ'ব নেকি পেন খুলিবই লাগিব নহ'লে কাম নহ'ব নহয় দাদা চালো কি চলি আছিল ইয়াত ডাঙৰীয়া কি চলিব আৰু মানে একদম আৰু जाफैनायाव মানে पेन लं थं जानानैसो মানে एकदम आरो खारखोलायनाय अबस्था जादों आरोखि नैबे जाहैदों जोंनि खाथियावनो बारा गोजान नङा बिराद लासैसै आरो मानसिया हले नैबे पेन गुना खारनाया खिन्थु बर'सो दै मिथिबाय नोंथांमोना हारसा साननो नाङा नैबे जोंथ' पेन गुना खारदोंना नैबे बुस्थुआ माला जिनिसा आरो माबा आरो बर'मोन आरोखि ओंखायनो बारा भाइरेलबो खालामासै न'आव फट'खौ डाइरेक्ट होनानै लागावना होनो सानदोंमोन आं बाला माने बायसान्स थैजानोबो गिलायलांनांगौना बुस्थुफोरा लाजिनानै आला फाननाय समावबा जानाय समावबा जानो हायो ओमफ्राय उनाव आं नङा आं नङामोन आदा सरि होनना बुंसिगोन बिसोरो जाबा जानानै फैसा मोनबा मोननानै साला बेलेग बेबस्था गैया नांब्रा नोंसोरनालाय मावना जानो थाखाय मेरला कम्पानि दं माथो थांनानै मावनानै 1000 थाखा मालाय इनकाम खालामगासिनो बेलेगफ्रा नोंस्रा आरो बेफोरबायदिसो धान्दा साला नाफाम गेसाव फानाबानो नोंस्रा जेबो खामानि गैया नामा सुदुर लासिंसिंद्रायलै नोंसिना मोनसे मोजां जबफोराव एंगेज जाना था होननानैमोन बेफोरबायदि धान्दाबाजियाव 100 बारसो खालामनायनि उनावथ' सानसेबाबोथ' हमजाथारगोन गारिया मोजां गारिया सालायबाय थाबाबोथ' गाज्रि सानसेबाबो नङा होमबा आरो बेफोरबायदिया चिर जिबन मावना जानायनि थाखाय नङा मिथिबाय दानिबो आरो भिडिअखौ नुदोंबा नोंथाङा गाज्रि मोना लाब गैया मिथिबाय जानाय भिडिअखौसो जों रियेलखौसो दामखाव गायो नङाबाथ' जोंबो ओरैनो दामा ओरैनो होआ साधारन भिउसनि थाखाय माने जानाथों होननासो होयो नालाय थ' खोनासंदो माबायदि फेब्लेटनि खोथाखौ जोंना थेम्फालि हाजोआवनो हाखेङा माने लागायसिगोन एबार नोंथांमोना खोनासंदो रेडि जादो आरो जायफोर फिसा बानायनो गोसो टाइट बानायनो गोसो थेम्फालिजों कानेक्सन खालामनानै लागावनांगोन आरो माबायदि फोननांगौ सोंहर मेसेन्जारफोराव होखाव सोंहरनाय नाम्बार दंना डिसक्रिपसनाव थ' खोनासंलांलाय थेम्फालि हाजोआवनो आरो कमेन्टआवथ' ओरैबायदि माने नोंबो फोननायबाय नामा नोंनाबो टाइट जाबाय नामा होननासो थेम्फालि हाजोखौ माने सोंहरो आरोखि ओरैबायदि फाग्लासो थ' लेट्स स्टार्ट थेम्फालि हाजोनि टाइट बानायनाय मोस्रो हाबजायै माबायदि गोरा जायो माने खोनासंदो नोंथांमोना थेम्फालि हाजोनि माबायाव आइजोफोरनि थाखाय मोनसे मोजां मुलि दं आरोना जायफोरना गुसेब जानायनि मुलि आरोना हिन्जावफोरनि गाहायनि W मोनसिगोन आरोना नैबे स्क्रिनाव होनाय नाम्बाराव कन्टेक्ट खालामबानो जाबाय आरोना आरो सिख्लाफ्राबो लानो हागोन आरोना आइजोफ्राबो लानो हागोन जेबो प्रब्लेम गैया खनसे सुनायावनो खनसे फुननायावनो
खमनखौ मोनो आरोना नैबे स्क्रिनाव होनाय नाम्बाराव कन्टेक्ट खालामनाय जाबाय आरोना स' आइजोफ्राबो आरो हिन्जावफ्राबो सिख्लाफ्राबो गासिबो कन्टेक्ट खालामनो हागोन आरोना बेयावनो जाबाय नैबे नाम्बाराव अर्डार खालामनाय जाबाय आरो तो गाइस जायफोर गोसो गुदुं एकदमबारे जिफोरलायनाय टाइट बानायनो गोसो दं नोंथांमोना टेम्पालिनाव अर्डार खालामनानै आलौलायहोनाय ओरैबायदि गोरा बानायनो हागोन तो गाइस मिनिथावावबो बोराबथावावबो नङा होमबा इन्जय नोंथांमोना माबायदि मोनदों दिनैनि भिडिअखौ नायनानै सोरबा रागाबो जोंनो हागौ सोरबा बोराबनोबो हागौ दुखुखौ एकदम गोसोआव गोरबोआव सोनानै दाला मोनसे भिडिअखौ मोनसे एन्टारटेनमेन्ट हिसाबै मोनसे कमेडियान हिसाबै नोंथांमोना नायबानो जाबाय आरोखि गोसोआव माने जाहाथे आखेस दाला आरो जायफोर दहाय पेन गुलायनाय खारदों नानि पेन गुलायनायाथ' नुबा रागाबो जोंनो हागौलै रागा जोंनानै लाब गैया नानि नों जानायखौसो जों होदों दर दर मार मार होलायनाय जादोंना पेन गुलायनाय लेंथाय दौरिसे देखौनो गेलेनायले लेवरा दाच मास्टार बिदिखौ जायोलै थोस जायफोर गोरा गुसेब बानायनो नागिरदों बेखौ दा आरो खनले खनले होनबाय दाला आङो टेम्पालि हाजोजों एसे कन्टेक्ट खालामनानै नोंथांमोना लालायदो आलावलायलायदो ना मा होनो ना मा बानायलायदो थ' दहायनि बुलाबायना खारनायखौसो नोगोद इन्टारेस्टिं मोनदों आङो जियानो जा जियानो जादोला बाय बाय एगेन नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन थाबैनो जरुर थ' गाइस बाय बाय एकदम थांसै